लामसोगु दफानि हामग्रानि बागै याब्रे सानाय सिख्ला रग्न नरखाय सिख्ला रगनि फान मानखे दफाव हायमेसे कलब हायमेनि बेबाग गमाय थांबायनाय साइजुं देमुखलाय बोसले रोंनानै प्रेक्टिकल ग्राउन्ड फाइनेका साब बुसक रोंया साइमालायनाय साबमुखा आं खारसुकसै आंनि जादु नोंबाय मालायै आंनिबो खारे गोमाय थांगा आंनि मोनाय मिया फुङाव टिउसन थांमाने दाउफ्रा न'आव केफिलाखौ आरके तिनि जेरै गावमाने गौमा के सपाय अमनो इमिडियेटली जों सल्भ माखायनाय आन्दुआ गोसों जाथिनि लामाव हो कुदुम जाथिनि लाइ बुमाव दफानि फांसे क्लारंसे स्वां मालके खामानो ए बस अदारे दि आं सुआं नोंआनो हामजोगनाय आन्दारानो सायादा जों बर'नो वान समानि फानबायसे मा पाइलेसिनै महर नोंनि नि लिमिट लायखा किसा लिमिट दं दे निसिमिदा याकटम सेम्स आनखि याक्रिजा नोंनाव सिकताल यस सो फाइदेता नगो सालसक नगराय lama ke plengo tuklenani ohano hamsar kishanani आंनि मोनाय ब्र lamsago ninipan kargo lamsago ninikaham wansumano 사령의 비싱하나 뭔가 피하거리 바지는 जेसेबां यननि जातकदि जगावनो गोजानाय नों नि एरिया हंके तामुखाबा आमोनखनो लामसोगु निने गाहाम वानसो मुंनो लामसोगु निने जबाजनि फाननो